थाइसेबो रां खरसा खालामालासे सरकारि साख्रियाव सायख'जानानै गोसोआ खुसिजों उसिफावदों बाक्सानि सासे गोरिब नखरनि लाइमोना। बाक्सा जिल्लानि बागानपारा जौगाखां खोन्दो खांग्राबारि गामिनि गुनगोनां गोरों लाइमोन नब'देखा। बिफाया सानफ्रोमबो हाजिरा मावनानै साद' नखरनि सोद्रोमाफोरखौ जाहोयो। गोरिबजों नाख्रेबजानायखौ नेवसिनानैब्लाबो सोरखारि फरायसालियाव सोलोंथाइ लानो जागायनाय नब'देखाया APSC जों खुंजानाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ आनजादाव उथ्रिसार जानो हानानै ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोनो हायो। जेराव थाइसेबो रां खरसा खालामालासे सायख'जादों स्टेटिस्टिकेल इन्सपेक्टर बिफानाव साख्रिनि मासिनि थाखाय। 25 नं बागानपारा BTC बियाबनि नब'देखाया गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय रांखान्थि आयदायाव डिग्री लानानै 2018 मायथाइनिफ्रायनो APSC आनजादनि थाखाय फरायबोबाय थादोंमोन। हादोरसानि 1900 आनजाद होगिरिफोरनि गेजेराव बे मासिनि थाखाय 45 आनजाद लिरगिरिफोराल' सायख'जायो। बेनि गेजेराव नब'देखायाबो जायगा आवग्रिनो हादों। नब'देखानि उथ्रिसारनाय खौराङा बिमा बिफाजों लोगोसे गामिनि सुबुंफोरनि गोसोआव रंजानाय लाबोदों आरो ओनसोल नाङैनो गोग्गाखांहोदों। CC তাত ACS বিষয়ে হোৱা যদিও মই এতিয়ালৈকে সক্ষম হোৱা নাই, কিন্তু এটা ষ্টেপ মই আগবাঢ়িলোঁ আৰু নিশ্চয় মই পৰৱৰ্তী সময়ত ACS হ'ব পাৰিম আৰু তাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। প্ৰস্তুতি মই 2018 পৰা কৰিছিলোঁ, কিন্তু মাজত ক'ভিডৰ সময়ত কিছু পৰিমাণে ব্যাহত হ'ল। ফাইনেন্সিয়েল কণ্ডিশ্যনৰ কাৰণে মই ভালদৰে ষ্টাডি কৰিব পৰা নাছিলোঁ, কিন্তু প্ৰায় 2018 চনৰ পৰাই প্ৰস্তুতি চলাই আছোঁ আৰু মই দুবাৰ CC মেইনছ দিছোঁ আৰু এইবাৰ মই ষ্টেটিষ্টিক্স ডিপাৰ্টমেণ্টত লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।